बे समाव जोङो दा फट' सेसन लागासिनो दङ जोंनि जोबथि बुब्लि जे बिदाय समाव जोङो न'खरनि गासैबो नुनो मोनदों आरो जोंनि जायख्लं फैसारि सुबुं सिबियारि गौथुमनिफ्राय फैनाय मानगोनां सोद्रोमा बिथांमोनखौ नुनो मोनदों आरो जोंनिनो बे बागानपारा हालामनि जायगानि गोरों गोरा बिथांमोनखौ नुनो मोनदों बाहायनो दङ गोबां जों गिबियावनो सिनायथि होबाय जोंहा श्रीकान्त दङ आरो जोंहा निरन सिनारि दङ किशोर कुमार बर दङ गिरेन्द्र ब्रह्म जोंहा मानगोनां गंगाधर रामसियारि दङ आरो बराय जाग्रा मानगोनां देवेन्द्रनाथ ब्रह्म दङ आरो बेहायनो दुलाराय आदा दङ थानेस्वर बर' आरो जोंहा सुर्यकान्त रामसियारि दङ आरो जोंहा शरद रामसियारि दङ आरो दङ सुर्यकान्तआ जाबाय जोंनि देवेन्द्रनाथ ब्रह्मनि बिजामादै गेजेर खारसिं हमदो आरो दङ न'खरनिनो गासै सोद्रोमाफोरा दङ फिसाजो दङ फिसाज्ला दङ फिसौज्ला दङ बिजामादैफोरखौथ' सिनायथि होखाबाय उन्दै बिजामादैबो दङ आं खनसेयैनो बेहाय फट' सेसनाव गासिबो माने सेटिंआव सफैनो थाखाय माने भिडिअखौनो लाबाय माने गासिबो पेनिं खालामनानै बुंनो